बाथौआरि बर'फोर दं बे बर'फोरखौ खौसे खालामनायनि मूल मन्त्रआनो जाबाय नैबे दुलाराय बाथौ गौथुमा बयखौबो माने उदां दरजा दोनखादों आरो बेयाव अपेनलि बयबो फैना बाहागो लानो हायो आरो बयखौबो जोङो बोजबदों आरो बयखौबो जों बेबायदि संदाननो लादों। दा बेनिखायनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम जेथिया नोंथांमोननि बे दुरामारि बियाबा जेब्ला जोंनि जिल्ला आरो सेन्ट्रेल आरो बेबादि मिथिं दावथिङाव थांगोन नोंथांमोना बाहागो लानो हागोन नोंथांमोननि सुबिदा उसुबिदानि खौरांफोरखौ जोंनो फोरमायगोन मा मावनो गोनां दं मा दांनो गोनां दं मा खालामनो गोनां दं माखौ रोङाखै माखौ रोंनांगौ दं बे खौरांफोरा गासैबो फैगोन। नोंथांमोननि दौरिफोर दङ जाय दौरिफोरा गोदोनिफ्रायनो सामलायबाय थादों बिथांमोना गोबां खौरां मिथियाखै आरो गोबां खौरां बिथांमोना मिथिना दं जेखौ जोंनो बिथांमोना बुंनो हागौ जों बिथांमोननिफ्रायबो सोंगोन बिथांमोना बुंगोन आरो बिनिफ्राय बिथांमोनाबो जोंनिफ्राय सोंगोन जों बिथांमोन फोरमायगोन बेबादि रायजो राजानोबो जों खोन्थागोन फोरमायगोन जोंनि खौरांफोरखौ बेबायदि रुजु-रुमु जोंनि गौथुमफोरा बियाबा मा रोंनांगौ गामिया मा रोंनांगौ आरो बिनिफ्राय ओजोंहा जिल्लानि बिबानगिरिफ्रा माबायदि रोंनांगौ आरो बेबायदि ओजोंहा सेन्ट्रेलाव मा रोंनांगौ बे खौरांफोरा सेन थारमाने जोङो सेन सिस्टेम माने रिलेटेड सोमोन्दो दंखाजोबो सोमोन्दो थागोन सोमोन्दो लानो हानाय खाबुआ दं। दा बेनिखायनो जेबो नोंथांमोना साननो नाङा जोंहा बे राजनिति आफाद नङा बे जोंहा माने नन पलिटिकेल अराजनितिक धोरोमारि आफादसो बे धोरोमारि आफादसो राजखान्थि आफादा दानो दं दानो गैया आरो धोरोमारि आफाद नङा जोंनि खौसेथिखौ थेर बेथेर खालामो राजनितियासो 100टा राजनिति आफादाबो फैनो हायो बेयाव सोरखावनोबो हायो जाय जेराव बेयाव थाङो राजखान्थिया जोंनिया धोरोमारि आफादा बे गावनायनि खोथा गैया आरो बियो जोंहा अरायबो खौसेथि आरो जोंनि संबिजिरनो बुङो आरो जोंनि बे धोरोमनि सिबिनायनि खान्थिया जुदा जुदा नङा। दा बे खौरांखौ नोंथांमोना गोसो गोथारै गोरबोआव सोना लाबानो बुजिना मोनगोन जे दुलाराय बाथौ गौथुमा मा लामाजों खारनो नागिरदों बबे लामाजों माने दैदेनगोन बे बर' हारिखौ बाथौआरिखौ। दा जोंनि बे दुलाराय बाथौ गौथुम जोनोम जानायनि उनाव जोङो दिनै